सेनं थालकुसि बाथौ मन्दिराव रुपाथि मायथाइजों लोगोसे मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिदों। बाक्सा जिल्लानि सेनं थालकुसि गामि जौगासार आफादनि रुपाथि मायथाइ लोगोसे सेनं थालकुसि इउथ क्लाबनि 45थि बोसोरारि जथुम्मा आरो गोथार बाथौ सान फालिनाया सानथामनि हाबाफारिजों थालकुसि बाथौ थानसालिनि लांगोनायाव सोलिगासिनो दं। बेबायदिनो बे फालिनाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। दिनै नैथि साननि हाबाफारिया फुंबिलिनि समाव धोरोमारि फिरफिला बिरहोनाय आरो गोथैसि बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो आरो सानजौफुनि समाव मोनसे मेहेरगोनां सावरायमेलबो लानाय जायो। सावरायमेल हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों बाक्सा जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आलारि ब्रह्म सैनारिया। जोंनि सेनं थालकुसि गामि जौगासार आफादा गोदो गोदाय बाथौ सिबियोमोनब्लाबो जों नैबे दिनैनि समाव जाबादि माने बिबारजों बावदों बा बिबारजों सिबिदों बेबादि नङामोन। जों 98 सननिफ्राय नैबे जोंनि सेनं थालकुसि गामिया बिबारजों बावनाय हाबाफारिखौ लाबोदों आरो दिनैसिम जों बिबारजों बावै बावै फैनानै दिनै 25 बोसोर जाबोबाय। 25 बोसोर जानायलाय दिनैनि बे सानाव जोङो नैथि मंगलबार जिथु गोथार बाथौ सान फालिनाय बेखौ जों रुपाथि महरै जों फालिनो लानाय जादों आरोखि। जों बेखौ दिनै सानथामनि हाबाफारि लानानै जेरै 23, 24, 25 जानुवारि बे सानथामनि हाबाफारिजों दिनै खुंगासिनो दङ। जोंनि गिबि सानावनो थांबाय मैयानि जिथु सान बे सानाव जोङो मन्दिर माने जिथु सामलाय आफाद बे सामलाय आफादा मन्दिरखौ साखोन सिखोन खालामबाय। मन्दिरखौ साखोन सिखोन खालामबाय। जोंनि दौरिफोरा साखोन सिखोन खालामबाय, बेरा दुमबाय आरो लोगोसे मन्दिरखौ साजायबाय। साजायनानै दिनै समायना महर होबाय। होनायनि उनाव लोगोसे मैयानि बे जिथु मैयानि खालाराव जोङो गेलेनाय बादायलायनायबो होदों। गेलेनाय बादायलायनाय जायफोर बिथांमोना देरहादों बे देरहानायफोरखौ जों दिनैनि सानाव प्राइज डिस्ट्रिबिउसन जों खालामनो होननानै सानदों। दा नैबे जिथु बिथाङा बिबुंथि लाखिबाय थादों। बिबुंथि लाखिनायनि उनाव जोबब्लानो जों बे डिस्ट्रिबिउसनखौ खालामगोन होननानै जों सानदों आरोखि। जोंनि बे जिथु गेवलां मेला गाबोन जागोन। बे गेवलां मेलायाव जोङो गाहाय आलासि महरै जा भुपेन बर' बिथाङा जोंनि MLA बरमा समस्थिनि बिथांखौ जों गाहाय आलासि महरै लाबोनाय जादों। लोगोसे जों बिसम्बि बेखेवनो थाखाय जोंनि जिथु BDCनि स्पिकार कातिराम बर' बिथांखौबो जों लेंहरनाय जादों। आरो लोगोसे जोङो तामुलपुर समस्थिनि बिथां MLA जलेन दैमारि बिथांखौबो जोङो लेंहरनाय जादों आरोखि। नैबे जिथु गाबोननि जानो गोनां गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि गामिया जिथु खौसेथि दङ, साननाय हनायफोरा गासैनियाबो बेखायनो गाबोननि दिनाव जोंनिया जोबोर मोनसे गाजा गोमजा जागोन होननानै जों आसा खालामदों आरोखि। जों जे सानथामनि हाबाफारि लानानै बे नैबे रुपालि जयन्तिखौ जों खुंनो सानदों। बे खुंनो साननायाव जोंनि गामिनिफ्राय जोबोरैनो माने बयबो खौसेयै जोंनो हेफाजाब होदों। बे हेफाजाब होनायावबो बहुतआनो जोंनो दान होदों। जोङो गासै जोंनि गामिया 133 न'खर दङ। बे 133 न'खरा न'सेयाव 400 रांहै जोंनो दान होदों। आरो लोगोसे बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेनेबा बुट गाजि बा हयथ' बिदिनो स्टेजनि बायदिसिना जोंनो दान होनानै जोंनो सहाय खालामदों। जों गावजों हेफाजाब होलायनानै नैबे रुपाथि जयन्तिखौ जोङो दिनैसिम खुंगासिनो दङ। बेनि थाखाय आं रायजो राजाखौ साबायखर होदों। जोबोरैनो साबायखर होदों रायजोफोरखौ। आरो बिदिहाय फैबाय थानाय समावबो जोंनि रायजोफ्रा एकता जानानै खुंलांबाय थागोन आं बेखौ नुहुरदों आरो। जिथु गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंनि रायजोनि गासैबो गावबा गावनि खामानिखौ दोननानैब्लाबो नैबे जिथु गाबोननि गेवलां मेलाव बयबो गोसो होनानै खोनासंगोन आरो नैबे आलासिफोरखौ गोसो होनानै बरायगोन होननानै आं आसा खालामो। हारिमु मोनाबिलियाव जोंनिया दङ देबेन चन्द्र बर' बिथाङा गाबोन बे हारिमु मेलखौ बेखेवनानै होगोन। उसारानि ब्रह्म बिथाङा चिरां जिल्लानि बिथाङा फैनानै गाबोनो रोजाबनानै जोंनि रायजोफोरखौ गोजोनग्लाय होगोन। जौगासार आफादा दिनै मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बेखौ फालिबोयै दिनै नैबे दिनैनि जे 2023 मायथाइनि जे मागो दाननि नैथि मंगलबार गोथार सान बेवहाय 25 बोसोर जाबाय। जोङो बे हिसाबै रुपाथि मायथाइ फालिदों। जोङो 23, 24 आरो 25 जानुवारि बे 23, 24, 25 जानुवारि सानथामनि हाबाफारिजों नैबे रुपाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। जोंहा
23 खालार खालि जोङो गेलेनाय बादायलायनाय आरो जोंनि जि गाहाय सायनासालि गाहाय दरखं आरो जोंनि मन्दिर दा बेफोरखौ जोङो बेखेवदों। बेनि उनाव दिनै 24 खालार नैबे दिनै 24 खालाराव जोङो जोंनि दिनैनि जि गिबि हाबाफारि हिसाबै जोंनि बाथौ थारनाय आर'जसालि बेखेवनाय आरो धोरोमारि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंदों। बेनि उनाव जोंनि धोरोमारि सावरायमेल बे धोरोमारि सावरायमेलखौ जोङो खुंफुंदों। बेवहाय जोङो फुंखा सुबुं महरै बाक्सा जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रिमा आलारि सिनारि ब्रह्म बिथांखौ जोङो फुंखा सुबुं महरै खावलायदों। बेनि उनाव जोंहा 25 खालार बे 25 खालाराव जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि नैबे बरमा समस्तिनि MLA भुपेन बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों। बेनि अनगायैबो जोंहा नैबे रुफाथि मायथाइजों सोमोन्दो लाखिनानै गांसे बिसम्बि सुजुदों। बे बिसम्बिजों जोंहा गोबां नैबे जोंनि सेनं थालखुसि गामि जौगासार आफादनि जि जारिमिन आरो नैबे रुफाथि मायथाइ फालिथाय बेखौ जों बेवहाय मोनसे गोजोर सिनायथि हिसाबै बेखौ जोङो सेबखांदों। बे बिसम्बिखौ बेखेवगोन जोंनि BTCनि स्पिकार कातिराम बर' बिथां सारा जोंनि गेजेराव बेखौ बेखेवनानै होगोन। बेनि उनाव जोङो तामुलपुर समस्तिनि MLA जलेन दैमारि सार बिथांखौबो जोङो नैबे गेवलां मेलाव खावलायदों। बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लागोन। बेनि उनाव जोंहा नाइट कालचाराव जोङो जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय देंखोगिरि देंखो मोनसे 2-3नि नैथि बान्था मोनगिरि उषा रानि ब्रह्म बिथाङा चिरां जिल्लानि बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। बे समाव आङो गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो सानदों जे जोंनि गाबोननि जानो गोनां जे गेवलां मेल आरो हारिमु मोनाबिलि बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लानानै जोंनि नैबे रुफाथि मायथाइ फालिनायखौ जाहाथे मेहेर गोनांसिन खालामो। आं बेखौ गासै रायजो राजाफोरखौ खावलायबाय। साबायखर बावनो लुबैदों। जोंनि नैबे रुफाथि मायथाइ फालिथाय खुंफुंनायाव जोंनि नैबे गामिनिनो गासै न'खरफोरनिफ्रायनो अनसुंथाइ होनानै जोंखौ गोबां मदद खालामदों। रां अनसुंथाइ जोंनि मुवा अनसुंथाइ बेनि अनगायैबो जोङो गाव फैनानै फिजिकेलि गोबां हेफाजाब होदों। दा आरो ओनसोलनि जोंनि खाथि खालानि बिथांमोनाबो जोंखौ एसे सहाय खालामदों। बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होदों। दा बे लेखायै जोङो नैबे रुफाथि मायथाइखौ खुंफुंनो थाखाय जोङो खोब मोजाङै खुंफुंलांनो हागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों। ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायदों। ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।